हेलौ लोगोफोर, दिनै जोंनि फार्माव फिल्ड भिजिट खालामनो फैदों भेटेरिनारिनिफ्राय। मानसिफ्रा सफैजोब्बाय, आं दा नोंसोरनो नायलांसै, नायलांबाय थाबानो जाबाय। जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो, अन्नानै लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट खालामनो दाबाव। आं सासे पारफेक्ट इउटुबारथ' नङा, थेवबाबो आंखौबो हेल्प खालामदो। नै बे बासजोंनो फैदों भिजिट खालामग्राफोरा, आं देखायलांसै। नैबेनो डक्टर सारा गासै नायलाबायगासिनो दं आरो बिथिं फख्रिथिं नायहैबाय, गिदिंगासिनो दङ बिसोरो, नायदिंगासिनो दङ। दायो अमा गग्रायाव थांबाय नायनो, गिदिंगासिनो दं आरो। दाख्लैबो खनसे फैखांबाय, दाख्लैबो बास गंसे आरो बाइकफोरजोंबो फैदोंमोन, बुरजाथारमोन दाख्लैबो, आरो दिनैबो खनसे फैबावबाय आरो। नायदिंगासिनो दङ, अमा गग्रायाव थांबाय आरो नायनो, अमा गग्रायाव थांबाय। दाउ, बोरमा, अमा नायगासिनो आरो बिसोरो, गिदिंनानै नायगासिनो आरो जोंनि फार्माव गिदिं नायगासिनो। बिसोरो आन्डार नेशनेल लाइभस्टक मिशन अर्गानाइज्ड बाय एनिमेल हासबेन्ड्रि एन्ड भेटेरिनारि डिपार्टमेन्ट चिरांनिफ्राय फैदों। सानथामनि ट्रेनिं लाखांखाबाय बिसोरो। ट्रेनिं लाखांनायनि उनाव बेहाय जोंनि फार्माव फिल्ड भिजिट खालामनो फैबाय आरो। दायो नै ग्रुप फट'बो लाबाय। दायो डक्टर सारनिफ्राय बाय'सिकिउरिटि मेन्टेननि थाखाय मा एवेर खालामदों खोनासंनानै लादो। এনিমেল হাজবেণ্ডাৰী আৰু ভেটেৰিনেৰী ডিপাৰ্টমেণ্ট চিৰাঙৰ পৰা আহিছোঁ। আমি এইটো এটা নেশ্যনেল লাইভষ্টক মিছন NLM বুলি কয়। ডিপাৰ্টমেণ্টৰ ফালৰ পৰা এটা ট্ৰেইনিং আছে 3 দিনীয়া। আমি 2 দিন ক্লাছ কৰিলোঁ আৰু এক্সপ'জাৰ ভিজিটৰ কাৰণে ইয়াতে আহিছোঁ। ইয়াৰে ফাৰ্মখন দেখাবৰ কাৰণে কেনেকৈ ৰাখে, ধুনীয়াকৈ মেইনটেইন কৰি আছে। বায়'চিকিউৰিটিখিনি কেনেকৈ মেইনটেইন, খোৱা দোৱা, তাৰপিছত মেনেজমেণ্ট, ঘৰ হাউচিং চাউচিং কেনেকুৱাকৈ, সেইখিনি দেখাবৰ কাৰণে আমাৰ ফাৰ্মাৰখিনি যাতে এইটো চাই তেওঁলোকে আকৌ এইটো অনুকৰণ কৰি নিজৰভাৱে আৰু ভালকৈ কৰিব পাৰে। थैंक यू। नै दायो नायदिंखांनानै दसे जिरायफैबाय बयबो, आरो बेहायनो सार्टिफिकेटखौबो होखाबाय सारा, गासैनोबो सार्टिफिकेट होबाय आरो। बिसोरो सानथाम ट्रेनिं लाखानायमोन आरो जोंनाव भिजिट खालामनोल' फैदों। मोनसे मासे बेस्राफोर गासैखौबो जिरायजोबहोनोनो हायासै, बेस्राफोरखौ गसंनानै थानांबाय खायसेफोरा। सार्टिफिकेटखौ रानगासिनो, गासैनोबो होजोब्बाय। दायो भिजिट खालामनायाबो जोब्बाय, सार्टिफिकेटखौबो होगासिनो दङ। माखासेफोरा मोनखांखाबाय, ओमफ्राय माखासे मोनैफोरनो होगासिनो दङ। दायो जोब्बायानो आरो प्रग्रामा, माखासे थांनो ओंखारबायानो, दायो माखासे मोनैफोरखौ होगासिनो दं आरो। थांनो ओंखारबायानो माखासेया, बासाव गाखोहैखाबाय नै, बाइकफोरजों फैनायाथ' थांबायानो। दे बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ बाहायनो फोजोबथ'नोसै। बाय बाय।